फुटबल टुर्नामेंट जत जों सालका रायजों बिसिनि दै खलायगै जों संसागै माखा आवने बाङै आं बरनो जत्तनो नाने पाइपलाय दे हांबाय माराव दे बाहायनो जों सिनि ड्राग एवारनेस जों प्रति बोसोरावनो जों खायै फायो खायमोन बिसिङाव गोजारो कबिन नि बिसिं दै खलायगै गोजारो गे बुं थांगा बनि परेबो जों हायने हाय चालु खायखा जे प्रति बोसोरनि आगस्ट मास 7 तारिखनि बिसिं तारिखनि जिमे जों बिसि ब्रुम ब्रुम खालायनो जेङैनो फायो दे बोसकांनि सालो बोसकांनि बिसिगोबो जों हायने हाय अम हाय खलायगै फायनै आगस्ट ताक्लायनि बिसि हाय खलायनो दै बोसों एमावन गोबां खलायगै सिनि ताखु बुखु संनो जों जे जागाव टाउन हाया बुंनो हायाबो गलुगै खलायगै जे बर' लामा हायाबो जे तंमानि अ जागानि याक दिनो जों काते रवानि बाङै बर'नि जे माइन्ड जे अमरबनो जों ट्रेन्सफार खायनो बाङै जोंनि थोंमों सिनि जरागो सिनि परेमों बाटाइमों जोंनि बिलाइ खेनो नांगो बने बाङै जों सालका रायजों क्लाबनो वान सगै नाहागैनाय सिनि दफा सिनि ससाइटिनि बुसकांगो जों अमनो तबगैनाय जों जत्त सिनि एलका बासि जत्त सिनि जे बरम ग्राम जे कतर कतर जत्त डिपार्टमेन्टनि जत्त एनजिओ नि जत्त ससाइटिनि बरक सुबामानि बिसितै जों गाहाम के नायथाव खालायगै संसाय माखा